खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। सासे बर' लाइमोन सिख्लाया लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। उदालगुरि जिल्लानि सेल्फ मेड रानि बर'आ सायख्लुम मुंनि सुंद' सल' बिजाबनि थाखाय 2024 मायथाइनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। बिथांनि सायख'जानायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर'आ। बेजों लोगोसे क'क्राझारनि आइजो थुनलाइगिरि फार्जिन जेकबा मोसाहारिया 2024 मायथाइनि साहित्य एकाडेमि खुदिया थुनलाइनि थाखाय बुहुमा बयनिबो बिजाबनि थाखाय सायख'जादों। कामरुप जिल्लानि पक'आव सारअन्थाइ गावनायजों सासे बर' आबादारिनि जिउ खहा। फुंनि समाव दुब्लियाव खामानि मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों आबादारिनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ जङाखुलिनि कसारिपारा गामिनि जिरन बर' होनना सिनायथिनाय जादों। बे जाथाया फुंनि 7 रिंगासो समाव जादों। दुब्लियाव खामानि मावबाय थानाय समाव जिरन बर'खौ सारअन्थाइ गावनायनि उनाव बक' प्राइमारि हेल्थ सेन्टार फारसे लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। उनाव जिरन बर'नि गोथै देहाखौ पस्टमर्टामनि थाखाय GMCH फारसे लानानै थाङो आरो बिनि उनाव मोनायाव गोथै देहाखौ न'आव लाबोना जोबथा बिदाय होयो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गुबुन रायजोआव फिन सासे बर' सुबुं बुथारजादों। न'खर सालायनो थाखाय बेंगालर फारसे खामानि मावनो थांनाय गवालपारा जिल्ला दुधनयनि सासे बर' सुबुंनि गोथै देहा बोखांदों आन्ध्र प्रदेशआव। जिउ गोमानाय सुबुंखौ गवालपारा जिल्ला दुधनय थानानि सिङाव थानाय बान्दरसि गामिनि थमास बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मंगलबाराव बान्दरसि गामिनि 4 बर' सुबुंफोरा बेंगालराव खामानि मावनो होनना बेंगालर फारसे रावना होयो रेलगारिजों। बे 4 सुबुंफोरनि गेजेराव थमास बसुमतारी आरो गुबुन सासे लोगोआ कलकातानि रेल स्टेशनाव माखासे समनि थाखाय ओंखारो। बिनि उनाव रेल स्टेशनाव लाखिनाय रेलआ खारजेननो हमनायाव थमास बसुमतारीनि सासे लोगोआ गुबुन 2 लोगोफोर थानाय दाब्बायाव गाखोयो। नाथाय थमास बसुमतारीया गुबुन मोनसे दाब्बायाव गाखोयो। उनाव 3 लोगोआ सहैनानै थमास बसुमतारीखौ नागिरना मोनैयाव रेलनि गासै दाब्बायाव नागिरो, नाथाय मोनासै। बिनि उनाव मैया फुङाव अन्ध्र प्रदेशनि गुन्टुर जिल्लानि तेनाली रेल स्टेशनाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखाङो रेलवे पुलिसआ। रेलवे पुलिसआ बे सुबुंनि माखासे फोरमान बिलाइफोरखौ नायनायाव मिथिनो मोनो थमास बसुमतारी होनना। उनाव रेलवे पुलिसआ दुधनय पुलिस थानायाव खौरां हरो। बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो न'खरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा दाबि दैखांदों। थमास बसुमतारीनि गोथै देहाखौ न'फारसे लाबोनो थाखाय न'खरा रांनि आंखाल। थमास बसुमतारीनि गोथै देहाखौ लाबोनायाव न'खरा सरकारनि मदद हास्थायदों। दिनै गेदेमा थुनलाइगिरि बारग' मन्त्रि रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि 122थि जोनोम सान। गेदेमा बिथांनि जोनोम सानाव क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव थानाय रुपनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावो आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला ब्रह्म आरो लोगोसे सानसुमै मेलेमजिबि लोगोसे डक्टर नार्सफोरा। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे
थाव पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गेदेर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।